हेलौ लोगोफोर, दैमुके इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर। दिनैनि ब्लगानो जाहैबाय लोगोफोर, आंनिया आं न'आव थांनो नागिरदों आरोना। जोंहा न'आवहाय आलासि फैदोंनो, जोंहा बाजैनि बिब' बिगुमै बिनानाव फैदोंनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंखौबो लिंहरनायलाय, ओमफ्राय आं दा थांनो रेडि जाबाय आरोना लोगोफोर। थांनोसै बिदिब्ला लोगोफोर, आङो रेडि जाबाय, थांनो ओंखारबाय आं लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर, जोंहानाव सोर सोर फैदों नोंथांमोननो बेखौ शेयार खालामगोन आङो। आरो अन्नानै लोगोफोर, ब्लगखौहाय जोबजासिम नायबानो जाबाय। थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे लोगोफोर। ओरैबायदि मानसि आरोना दिनै लोगोफोरनो। ओरैबायदि मानसि। फाइनालि न' मोनफैबाय आं लोगोफोरनै। आलासिफ्रा लाबोनाय बेयो, ओमफ्राय नैबेयो जाहैबाय इसिं खनानि आरोना, नोंथांमोना मिथिखायो। ओमफ्राय नै ओंख्रिया लोगोफोर, बे जाहैबाय दाउ आथिंनो, ओमफ्राय नैबे जाहैबाय ना एन्ड मैस्था आरोना। ओमफ्राय नेक्स्टआव दङ नै लोगोफोर, अनलाजों दाउ, आंनि फेभरेट। ओमफ्राय नैबे जाहैबाय लोगोफोर, अमाजों आलु। ओमफ्राय माखासे दंबायोमोन लोगोफोर। ओमफ्राय नै जोंहाना बाजैनि बिब'आ ना एवबाय थादों आरोना, पियास होनानै। दे हाय होन दे बाजै, कन्टिनिउवास। जोंहानि फेमिलि गोथाव। बिमा बुरिया संनाय संनाय अमाखौ नैयाव नायाव संदो गासिखौबो, अनला ओंख्रि, दाउ ओंख्रि। बुरैथारबाय। मैथाजों ना। बुरैथारबाय बेस्रा। दाउ खासि। जोंहानि बिमा। गरसि गिदिरबो। गरसि गिदिर। बामि। ना बामि संदो, दैमानि ना गोलाव। लोगोफोर, नोंथांमोननो भाजा जानायखौ शेयार खालामबाय आरोना। नैबे जोंहानि बाजैनि बिब' बिनानाव आरोना लोगोफोर। लोगोफोर, एकदम नायलाय, खानाय सानाय गुंजे जे जाबोजोबखायो गारि सालायबा लोगोफोर। लामायाव दसे रेस्ट लाबाय आरोना आङो। नै लोगोफोर, दहाय मरनिंआव आं न'आव थांनायाव ड्रेसखौ बेलेग गानदोंमोन आरोना, पिंक कालार। ओमफ्राय बोथोराबो गरम नालाय ड्रेस लांखादोंमोन आं, बेखौ गानना फैबाय आरोना लोगोफोर। बोथोरा बेसेबां मोजां लोगोफोर, नै मोनासिगोन आरोना, बेलासे। न'आव थांबाय थानोसै आं बिदिब्ला लोगोफोर। लोगोफोर, ब्लगा आंना बेखिनियानोमोन आरोना। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन।